गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ एलबी निउज चेनेलाव बरायबाय मिजिंथि नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं जोंनि बे एलबी निउज चेनेलनि दिनैनो बेयो गिबि निउज बेयाव जों जुदि निउज खोन्थानायाव जोंनि बुंनायफोरा माबाफोर एसेला गोरोन्थिफोर जादोंबा नोंथांमोना निमाहा हो नाथाय जों जाखिनि निउसनि सायाव आपडेट होगोन बेथ' गोरोन्थि जानाय नंखाया मानोना जों गासैनि सायाव डिटेल्स नायबिजिरनानैसो निउसखौ होखायो जों दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय रादाब होफैनो नागिरदों बे जाहैबाय अरुण'दय आसनिनि सायाव जों नोंथांमोना दिनै बुंगोन जोंहा दासान्दि अरुण'दय आसनिनि भेरिफिकेसननि खामानि सोलिगासिनो दं बे नङा जे दायो भेरिफिकेसन खामानि सोलिबाबो गोदानै रावबो साबमिट खालामनो मोना बा हाया होनना गुबुन गुबुन मानसिफोरा बा जों निउसनि गेजेरावबो नुगासिनो दं नाथाय बेबायदि नङा जों दाखालि बेफोरनि सायाव नायबिजिरनानै मोनदों जे जायफोर मोनथावथाव सुबुंफोर दं बिसोर जुदि अरुण'दय आसनिनि सायाव जुदि सोरबाफोर फर्मफोरखौ टाइम बारनानै जुदि होनो मोनाखैबा बिथांमोना दायो होफिनजागोन गावबा गावनि ब्लक अफिसाव थांनानै दाबो बे खामानिया सोलिगासिनो गोदान फर्म लानाया स' नोंथांमोना थांना होजागोन आरो जोंनि दिनैनि गाहाय रादाबा जादों जों दिनै भेरिफिकेसननि सोमोन्दै बुंगोन जोंहा मैया थांनाय 2/6/2021 बेयाव माखासे कनस्टिटिउन्सिनि सिङाव गोलैनाय ब्लकफोरनि जि भेरिफिकेसन खामानि बेफोर मैया जाना थांदों बेफोरनि जालांनाय लिस्टफोरा जाहैबाय बरमा कनस्टिटिउन्सिनि सिङाव गोलैनाय जोंहा धमधमा ब्लक बेनि भेरिफिकेसना मैया जालांबाय टिहु बरमा बेनि भेरिफिकेसना मैया जालांबाय टिहु आरो बाक्सा जाला आरो तामुलपुर कनस्टिटिउन्सिनि सिङाव गोलैनाय जायफोर ब्लक जेरै तामुलपुर नाग्रिजुलि बेफोरनि भेरिफिकेसना मैया जानानै थांबाय दिनै 3/6/2021 दिनै जोंहा माखासे थालांनाय कनस्टिटिउन्सिनि भेरिफिकेसन जागोन दिनै जागोन जोंहा रङिया कनस्टिटिउन्सिनि भेरिफिकेसन बे जाहैगोन गरेस्वर ब्लकनि आन्दारावहाय आरो भबानिपुर कनस्टिटिउन्सि बेफोर भबानिपुर कनस्टिटिउन्सिया जोंहा मोननै जायगायाव गोलैयो बिटिएडि आरो नन बिटिएडि जायफोर नन बिटिएडियाव गोलैदों बिथांमोननि खामानियाथ' अलरेडि सिगांनो जालांखाबाय आरो नन बिटिएडियाव जायफोर गोलैदों बिसोरो सिगां फैसाखौबो मोनखाबाय अरुण'दय आसनिनि 38 थाखा नाथाय जों बिटिएडिनि सिङाव गोलैनाय मानसिफोरा बै अरुण'दय आसनिनि फैसाखौ मोननो हायाखैमोन माखासे इलेक्सननि आरो बायदि कभिड-19नि जाउनावहाय माखासे खामानिफोरा थालांदोंमोन दा बै खामानिया जायफोर बिटिएडिनि सिङाव दं बिथांमोननि खामानिया दा भेरिफिकेसन जागासिनो ना स' बेखायनो बे भबानिपुर कनस्टिटिउन्सिया नन बिटिएडि गोलैबाबो बिटिसिनि सिङाव जायफोर गामिफोरा गोलैगोन जायफोर ब्लकआ गोलैगोन बैफोरनि खामानिया जागोन भबानिपुर कनस्टिटिउन्सियावहाय जाला ब्लकआ खावसे गोलैयो बे जागोन गुबुन फारसेथिं सरबाग कनस्टिटिउन्सि बेबो बिटिएडि आरो नन बिटिएडि मोननै गोलैयो बेहाय बिटिएडिनि भेरिफिकेसना दिनै जागोन गबर्धना ब्लकनि आन्दारावहाय बेनिफ्राय दं पाटासारकुसि कनस्टिटिउन्सि बेफोरबो नन बिटिएडि आरो बिटिएडि गोलैयो जायफोर बिटिएडियाव गोलैगोन जाला ब्लक टिहु बरमा बेफोरनिया जागोन फारसेथिं बरपेटा कनस्टिटिउन्सि बे खावसे बिटिएडि गोलैनाय जायगा जायफोर बे सर्ब कनस्टिटिउन्सियावबो गबर्धना ब्लकआ खावसे गोलैयो थिग बेबायदिनो बरपेटा कनस्टिटिउन्सियावबो गबर्धना ब्लकआ खावसे गोलैयो बैफोर गोलैनाय जायगाया जाहैबाय दक्षिण हावलि पश्चिम हावलि उत्तर हावलि बेफोरनि भेरिफिकेसना दिनै जागोन गावबा गावनि डिसि अफिसावहाय बे भेरिफिकेसननि खामानिया जायो आरो नलबारि कनस्टिटिउन्सिनि सिङाव जोंनि बाक्सा गोलैनाय धमधमानि खरामारा सिराल बै जायगानि भेरिफिकेसना दिनै जागोन स' बेखायनो जायफोर बिथांमोना जुदि बै भेरिफिकेसनावबो जुदि थालांदोंबा बिथांमोना रिसाबमिट होजाबावगोन गावबा गाव थांनाय ब्लक अफिसावहाय नङाब्लाबो नोंथांमोननि भिसिडिसिनि आन्दाराव जायफोर जिआरएस दं एबा जायफोर दा बिटिआर सरकारजों गोदानै जिएस सायख'जादों बिथांमोननि आखायाव नोंथांमोना बैफोर अरुण'दय फर्मनि सोमोन्दै सोंनानै बा फर्मखौ लाना बिथांमोननोबो साबमिट होजागोन दिनैनि रादाबा बेखिनिसै